गिबियावनो इउनाइटेड निउस माखौ हाबाफारि लाबोनायखौ बिथांमोनखौ आं साबायखर होबाय। खुलुमबाय, स्टुडिअ'आव आं देंखोस्रि दैमारि। दिनै बिश्वनाथ जिल्ला गहपुर ओनसोलनि कारुनिजान गामियाव थामथि बोसोरसालिया जथुम्माखौ सानजा गहपुर दुलाराय बाथौ गौथुम आफादा सावरायमेल खुंफुंनो थाखाय लानायाव लाइ खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। बे हाबाफारियाव गाहाय खुन्थियाखौ गायसनो मानगोनां मुस्रि तिलक बर' आफादगिरि, सनितपुर जिल्ला आजिरा मोननाय फाइखि हान्जानि आफादगिरि, सानजा बिया बाथौ गौथुमनि आफादगिरि मुस्रि शिब मुसाहारि, नेहाथारि किरण सिंह बसुमतारी, लेङाइ आफादगिरि रजेन बसुमतारी, जिल्लानि रां बान्दारि आनन्द बसुमतारी, आन्सलिक माइनाव आफादनि आफादगिरि रिबेका उजिर, जिल्ला माइनाव आफादनि आफादगिरि संगीता बसुमतारी, रिसेपसन कमिटिनि आफादगिरि खनजय बसुमतारी, रिसेपसन कमिटिनि नेहाथारि लतेराम बसुमतारी, बोसोनगिरि राकेश उजिर, सानजा गहपुर आन्सलिक बियाब लाइमोन आफादनि आफादगिरि बालेन्द्र केरकाटारि, नेहाथारि समेश्वर मुसाहारि, लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोन आरो रायजो राजाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। लोगोसेयैनो बर' हारिनि हारिमुखौबो दिन्थिनो थाखायबो बिथांमोनहा थाग थियारि खालामगासिनो दं होननानै फोरमायथियो। जय आफा बोराइ बाथौनि जय लाइ खुन्था गायसननायनि जय तिलक सार बर'नि जय आफा बोराइ बाथौनि गिबियावनो इउनाइटेड निउस माखौ हाबाफारि लाबोनायखौ बिथांमोनखौ आं साबायखर होबाय। दिनै बे गोथार दिनाव बिथांमोना दिनै फैनानै जोंनि बाथौ धोरोमनि जोंहा सानजा गहपुर आन्सलिकआ खुंनो लानाय गेवलां मेलखौ दिनै जों लाइखुथा आं गायसंबाय। आंखौ आलासि महरै लिंहरदोंमोन। बेखायनो जों दिनै गोसो गोथारै गासैबो बाथौ सिबियारिया बेवहाय फैनानै हेफाजाब होबाय। आरो लोगोसे आं आसा खालामदों बे लाइखुथा गायसंनाय लोगो लोगो जोंहा फैगौ 19 आरो 30 खालि जिथु गेवलां मेल खुंनो लादों, बे गेवलां मेल खुंनायखौ जाहाथे गासैबो हेफाजाब होनानै साक्सेसफुल खालामो। गिबियावनो आङो सानजा गहपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै इउनाइटेड निउसखौ बरायनाय थाबाय। जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि नेम बादियै गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय हिसाबै बोसोरसालिया सावरायमेल जाखायो आरो बिनि अनगायैबो जोङो 3 बोसोरारि मोनसे अधिबेसन जायो सावरायमा जथुमा। बेयाव बिबानखौ सोलाय सोल' खालामनाय जायो। बिनि बेलायाव जोङो साननैनि हाबाफारि लानानै बे 10थि 3 बोसोरारि सावरायमा जथुमा लोगोसेयैनो 28थि सावरायमेलखौ जोङो फैगौ 29-30 जानुवारियाव लानाय जादों। बिनि बेलायाव जोङो दा जेरै सरकारनि एसअपिखौ नोजोर बोनानै माब्रै जायो, जुदि एसे गोख्रों बादि जाबावोब्ला बेखौ नोजोर होनानै जों बै मथे सोलिगोन। सरकारनि बादगा जों मावनो हाया। बेयाव जोंहा गिबियावनो मोनथाम दखराजों ज' लोगो नांनानै जेरै सिमुलगुरि प्राइमारि, दैमालु प्राइमारि, ओमफ्राय बरफुख्रि प्राइमारि, मोनथाम प्राइमारिजों लोगो नांनानै जों मोनसे सानजा गहपुर आन्सलिक दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे आफाद। बेयाव जोङो 29 खालार खालि इन'ग्रेटेड दङ, जों गायसननाय, जेरै नब्लां बेखेवनाय, गाहाय लांगोना दरखं बेखेवनाय, ओमफ्राय बायदि बायदि। बिनि उनाव थान्दै आजावनाय, बेनिफ्राय मोनायाव थान्दै मेल दङ। मोनानि थान्दै मेलाव जोंनि 3 बोसोरनि जिहेथु कार्यकाल बिबानखौ सोलाय सोल' खालामनाय मोनसे नेम दं। बिनि उनाव जोंहा अखानायै लाइमोन आरो माइनावनि सावरायमेल दङ। बेयाव किसुमान धोरोम बोसोन दङ। बिनिफ्राय गेवलां मेल खालि 30 जानुवारि गेवलां मेल खालि जोंहा धोरोमगुरु दं मंगलसिं हाज'वारि, डक्टर मंगलसिं हाज'वारिखौ आलासि महरै लाबोनाय जादों। बेयाव बिथाङा बाथौ धोरोमनि सोमोन्दै दुलाराय बुहुमाव
बर' हारिया मोनसे बाथौ धोरोम बाथौआरि जानायनि बा आसा फारिनानै मोनसे मोजां धोरोम बोसोन होगोन बिथाङा। बिनिफ्राय जोङो जुदि SOPनि बारगा जायाबादिब्ला जों हराव हारिमु बिलिफां लादों। बेयाव 10 बाजिनि सिगां हारिमु बिलिफांखौ जों फोजोबनो नाजागोन। ओमफ्राय जोङो मेन गोनां हाबाफारिया जाबाय जों बोसोरफ्रामबो जथुमा सावरायमेला जाबाय जोंनि धोरोमखौ गोथार गोग्गो गुवार फेहेरनाय। बे उद्देশ্যखौ लानानै जों बे साननैनि हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि सानजा गफुर बियाबनि जानानै जोंनि हाबाफारिया बेनो।